जोंनि मिडिया लोगो नोंथांमोननिसिम हामलायथि बावबाय जे दिनै जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ खालि जोङो हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय साफ्रोमबो मानसिनि मोनफ्रोमबो जाथिनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो दिनै जानजि खाफ्रादों। बेखौनो दिनै मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो सुबुंनो जेखि जाथि जेखि धोरोम जेखि जाथिया सुबुङानो जायाथों बिथांमोननो जों रानना होनायनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। बे समाव नोंथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय हामबायनाय जासिबाय। गिबियाव आगोलनि सरकारनि दिनाव जोंनि जा हानि इसु सरकारि हायाव जेब्ला नोंथाङा न' लुगोन, सरकारि हाखौ जेब्ला नोंथाङा गावनि होननानै लागोन, बे सरकारि हाखौ नोंथाङा जुदि मियादि खालामनो थाङोब्ला आगोलनि सरकारनि नियम बायदियै 100% जनेल भेलुनि 100% रांखौ नोंथाङा प्रिमियाम हिसाबै सरकारनो होनाङोमोन। जुदि नोंथांनि हाया गामि ओनसोलाव बिगासेयाव 4 लाखब्ला जनेल भेलुआ ट्राइबेल एससि एसटि एससि आरो बै बिसायथि जानायफोर आरो सोलेरारि बिथिङाव नोरजियाफोर दिसेबोल सुबुंफोरनि थाखाय 75% थामहिनबा 4 लाखआव 3 लाख होनो गोनां जायोमोन। दिनै जोंनि सरकारा बेवहाय जात पात जेबो धोरोम नायालासेनो जायफ्रा सरकारि हाखौ नर्म्स बायदियै दखल खालामनानै दङ बिथांमोननो जोङो 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय 4 जुलाइनि एसे मिटिङाव थिरांथा लानाय जायो। आरो बिगासेनि बारा जुदि नोंथाङा हाखौ मियादि खालामनो नागिरदोंब्ला होमब्ला बिगाफ्रोमबो नोंथाङा 100 खरै आलादा होयोब्ला बिगासेयाव 1000 नाथाय गुबुन बिगाफोरनि थाखाय नोंथाङा 1100 थामहिनबा 1100 रां प्रिमियाम हिसाबै होनायनि थिरांथाखौ जोङो लादों। जाय थिरांथानि थाखाय थांनाय रोजा बोसोर जौ बोसोर जोंनि मानसिफ्रा हाखौ मियादि खालामनो हायाखैमोन। बे मियादि खालामनायनि लामाखौ जोङो गोरलैयैनो लाबोनानै होफैयो। गुबुन फारसे टाउन ओनसोलाव थानाय सिटियाव थानाय जेरै क'क्राझार टाउनाव थानाय जोंनि मानसिफोर जायफ्रा हा दङ नाथाय मियादि खालामनो हायाखै, सरकारि हा जानानै दङ, बे हाखौ जुदि नोंथाङा मियादि खालामनो थाङोब्ला जेरावहाय क'क्राझार टाउना मोनसे टाउन एबा सिटि, बे टाउनखाय बिनि प्रिमियामखौ जों आलादा खालामदों। जुदि क'क्राझार टाउननि हानि प्रिमियामा दिनै 24 लाख, बे जोंनि प्रिमियाम जनेल भेलु नैबे क'क्राझार टाउननि 24 लाखब्ला आगोलनि सरकारनि दिनाव जोंनि मानसिया बेखौ मियादि खालामना लानो गोनां जायोब्ला सरकारनो 24 लाखखौनो जनेल भेलु हिसाबै होनो गोनां जायोमोन। नाथाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा थांनाय 4 जुलाइ खालिनि जे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं, बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिङाव थिरांथा लायो जे बिथाङा जेनेरेल मानसिब्ला जनेल भेलुनिफ्राय 15% होनांगौ। एसटि एससि उइड' थामहिनबा बिसायथि जानाय एबा सोलेर बिथिङाव नोरजिया दिसेबोल मानसिनि थाखाय 13.5 थामहिनबा 13.5% प्रिमियाम होनानै गावनि हाखौ मियादि खालामनो हायो। जायखौ जोङो जोंनि सरकारनि दिनाव खोब गोरलै खालामनो हादों। थामहिनबा 100% 100% जोंनि मानसिफ्रा जे मियादि खालामना लायो जोंनि गावबा गावनि हाफोरखौ, बे राहा लामाखौ दिनै जोंनि सरकारा होदों। आं मोनसे बाथ्राखौ बुंथिना होनो नागिरदों जे जोंनि सरकारा मोनसे थिरांथा लाबावो जे थांनाय बिएसि सरकारनि दिनाव, बिएसि गभर्नमेन्टनि दिनाव जोंनियाव गोबां मानसिया साख्रि लानाय दङमोन। बेनिनो 85 साया दिनैसिमबो बिटिआर सरकारनि बिटिसि बे समावबो बिटिआर गभर्नमेन्टनि दिनावबो साख्रि मावगासिनो दङ। बिथांमोना दिनै रिटायार जाहां जाजोबनानै दङ। हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ नोजोर बोनानै बिथांमोननो जोंनि सरकारा पस्ट रिटायारमेन्ट बेनिफिट हिसाबै
वान टाइम सेटेलमेंट एस पेन्सन हिसाबै जोङो दिनै थांनाय 4 अक्ट' जुलाइ खालि जोङो थिरांथा लानाय जादों आरो बेनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि जा BSc समाव साख्रि मावनाय जोंनि सुबुंफोर दङ बिथांमोना रिटायार जायोब्ला गाव गावनि रिटायारमेन्ट जा वान टाइम बेनिफिट बेखौ लानानै थांफानो हासिगोन बेखौ जोंनि सरकारनि दिनाव थिरांथा लानाय जायो। 3 नम्बराव बर' मिडियानि गेजेरजों बेखौनो जों फोरमायथिनानै होनो नागिरदों जे गभर्नमेन्ट अफ आसामा थांनाय समाव आं एक्जेक्टलि डेटखौ बावगारबाय जा गेजेटेड नटिफिकेसन बहनदोंमोन जे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि दा 41 भिलेज आउट अफ 60 41 को डिक्लेयार होबाय 19 को डिक्लेयार होबावनो गोनां दङ। बिनि फरेस्ट आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जा हानि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थाखाय एडमिनिस्ट्रेशननि जा पावार बे पावारखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बिटिआर गभर्नमेन्टनो हरबाय। नंखायनो बै बिश्वनाथ जिल्ला सिं आरो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां मानि जोंनि फरेस्ट हानि जेंनाफोर आरो रेभिनिउ हानि जेंनाफोर बे बिटिसि सिङाव हाबनाय हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो थाखाय जोंनि आसाम जोंनि बिटिआर सरकारा मानब गेदा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि जा FRC कमिटि फरेस्ट राइट कमिटि आरो जोंनि जा माहारियारि आफादफोर बे आफादफोरजों सावरायलायनानै हानि जेंनाखौ खोब खम समनि गेजेरावनो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एडमिनिस्ट्रेसन पावारखौ होनाय लोगो लोगोनो जों फोजोबनो नागिरदों। बे खामानिखौ जों बावैसोनो मावफुंनो थाखाय हाबाफारि लाबाय।